हाय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आंनि बे स्वrang लामा इउटुब चेनेलजों आं इयाव नोंथांमोननो मोनसे वेलकाम खालामनो नागिरदों मोनसे आरो गोदान खौरां बे आंनि स्वrang लामानि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ मिथिहोनो लुबैदों नोंथांमोन आं मोनसे आरो गोदान चेनेल खुलिबाय बे चेनेलनि मुङानो जादों Bodo बे Bodo चेनेलाव नोंथांमोना मोजां भिडिअखौनो नुगोन बेयाव सिम्पल भिडिअ आगारगोन आं नोंथांमोना नायनो गोसो आरो नायनोबो लुगैखागोन नोंथांमोना इयाव थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैदो नोंथांमोननि अननायजों आरो नोंथांमोननि इयाव बेयाव आं सिम्पल भिडिअ लाबोगोन आरो आस्का माने बेरायनाय जानाय लोंनाय माने सिम्पल आरोना बेफोरबायदि आं सिम्पल भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोनखौबो माबे सापर्टनि गोनां जायोबा आं सापर्टबो खालामगोन आरो नोंथांमोना मदद नागिरबा नोंथांमोननोबो आं मदद होगोन जायखिजाया बेयाव नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाहै नोंथांमोन भिडिअआ माने नैबे भिडिअ स्वrang लामायाव आङो गोसोबायदि नागारजोबनो हाया बेयाव मोनसे चेनेला इडुकेसन टाइप जाहैबाय बेयाव एसे हारिनि हाबदेरनाय जादों बेयाव हारिनि होमब्लाबो मोनसे सिम्पल जागोन आंनि पार्सनेल सिस्टेम जाहैसिगोन बे भिडिअआ दा नोंथांमोना साबस्क्राइबबो खालामथार आरो नोंथांमोन आं बेखौनो बुंनो लुबैयो नोंथांमोनाबो बेफोरबायदि मबाइल नायनानै बेखार थानाङा मानो होनबा मबाइलनिफ्रायनो गोबां फैसाबो आरजिनो हायो आरो गावखौनो मोजांबो खालामनो हायो दिनै जुदि मोनसे सोरबा सासे मानसिया लेखा फरायनाय आरो फरायगासिनोबो दङ आरो गोबां गिदिर डिग्रिजोंबो फरायना दं नङा होमबा दिनै नोंथांमोना ओरैनो थास्लायस्लाय बेफोरबायदि इउटुबनिफ्राय गोबां नों माबे साबजेक्ट हिस्ट्रि लादों नोंथाङा बेफोरखौ चेक खालामनो हानाय बायदि गुगोलाव सार्च खालामबानो नोंथाङा माबे लाइनाव फरायदों बेफोरखौ सार्च खालामबाबो गुगोलाव मोननो हानाय बेफोरबायदि गोबां केपासिटि दं नेटनि गेजेराव नोंथांमोना बयबो मिथिखागौ होमब्लाबो आं बुंना होनाय जादों बेखिनिखौनो नोंथांमोननो आं मिथिहोनो नोंथांमोननो लाना फैदोंमोन नोंथांमोना थांनानै बे डिसक्रिपसनाव लिंक होनायखौ दांनानै थाबनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामहैदो आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम भिडिअ लाबाय बाय